नैबे हाजो बिथोराव दङ बे बागाना ओरैबादि बिथोरखा माने ना बेजों जेबो फैनो हाखाया मथ'थे लामाया ओरैबादि गाज्रि आयौ आयौ नै बुन्दु जों ओरै थांगासिनो नै बे आरो उनाव दंबावो नै हाजोआ सोरगिदिं नाय हाजोआ दै बारजुमनाय मोनसे जायगा दं बे जायगाखौ जों होसोगासिनो दरथाम हाजो बारबाय बेबो माजों फैदों मिथिबाय बाइकजोंसो बाइकजों जेनथेन नुदों बै सानैया जोंना साथामसोआ माने लामा दिन्थिगा आंथ' नुखायाखै ओरै दङ ओइ नै लाइन एखे जमा नै बागान माजों हाब्बाय इन्जर देरसोलै नोंथांमोना बारा गोबाव गैला दै बाज्रुम जायगाखौ नुगोना बारा गोबाव गैला नोंथांमोना मोनफैबाय नै आरो जाला थाबायनो हाला अबास गैया बारा थाबायनायनि बाइक सा थांबाय थाग्रा नै मासे समायनालै जायगाया बिमाबो माखासे थाबायनो हायैनि उनाव थाबबाय बिराद गोजानाव दंबोयो जोंल' दा साब्रै एडभान्स जाना दं नुदों लामाया माबा नै मारखैबावबाय दाहाय मेन जायगाखौ दिन्थिगोन खिन्थु जों हाजो खना थांगासिनो हाजो बिथोरावनो साहा बागान दंफैलायबावो नै जरनायाव ओंखारख्लायबाय जै बोरैबा मोजां थाबायाबा नायनो लुगैनानै फैथारदों हा नै जरना अथ्याचार जरना नै दैफ्रा माजों मानखोनांगौ नायला नै लाइफआव फार्स्ट टाइम बेयाव फैनाया लामायानो जोबथारनाय बायदिसो आसलथे नै माथो डिजे दामलायदों खिन्थु डिजे दामलायदों माथो वा थाखियाखैलै मथे हाजो दरथाम बारबोनायनि उनावसो मोनो नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन बिराद बिथोराव दं नै इयो बहुद बिथोराव हाजो दरथाम बारबोनानैसो बेजों थांगासिनो सिगाङाव लामा मानसि मोनहैबाय ओइ इन्जर देरसो नै बा मामाजों थाबायनांगौलै बेखौनो थाबायनांगौ नालाय नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन
नायनो फैदों नै बिराद गोजौनिफ्राय बिराद गोजौ हाजोनिफ्राय